अनजालि बसुमतारीनि थार बिजिरनायनि दाबि उदालगुरि जिल्ला एबसु बर' थुनलाइ आफाद बर' आइजो अनसाय आफाद सानथालि फरायसा आफाद आरो उदालगुरि डिस्ट्रिक्ट बाङालि इयुथ फेडारेशना जथायै लोगो नांनानै अनजालि बसुमतारीखौ बुथारनाय गासै दायनिगिरिफोरखौ हमनानै गोख्रों साजा होनो थाखाय दाबि दैखांनानै उदालगुरि जिल्ला बेंगिरिनि खाथियाव गांसे गोसोखां बिलाइ गथायो। थांनाय 9 एप्रिलाव दरं जिल्लानि दलगाव नमाथियाव खास्रि बिस्रियै जिनाहारि खालामनानै बुथार जानाय अनजालि बसुमतारीहा 5 बोसोर बैसोनि सासे फिसा हिन्जावबो दङ। बिमा बुथार जानायनि उनाव बे फिसानि हिन्जावनि इयुननि थांना थानायनि थाखाय राहा खालामनानै होयो बिनि थाखायबो आफादा दाबि दैखाङो। दिनै जोङो उदालगुरि जिल्ला एबसु आरो उदालगुरि डिस्ट्रिक्ट आबुब आरो लोगोसे उदालगुरि डिस्ट्रिक्ट बर' साहित्य सभा आरो लोगोसे उदालगुरि डिस्ट्रिक्ट सान्थाल स्टुडेन्ट इउनियन आरो उदालगुरि डिस्ट्रिक्ट बाङालि इयुथ फेडारेशन जोङो जयै दिनै उदालगुरि डिस्ट्रिक्टनि डेपुटि कमिशनारनो मोनसे मेम'रेन्डाम गथायनाय जादों। दा बेनो जाहैबाय थांनाय 9 एप्रिलाव जिहेतु अनजालि बसुमतारीखौ नौमाथियाव जिहेतु रेप खालामनानै मार्डार खालामनाय जि केस, दा बे केसाव जायफोर जड़ित दङ बिथांमोनखौ साथामखौ जिहेतु एरेस्ट खालामबाय, सानैया दासिमबो खारखामानानै दङ, एरेस्ट खालामाखै। दा बिनि थाखाय जोङो जाहाथे इमिडियेटलि बे सानैखौ जाहाथे एरेस्ट खालामो आरो जायफोरा बे माने मार्डाराव जड़ित दङ बिथांमोनखौ जाहाथे स्ट्रंलि चार्जशीट बानायनानै जाहाथे फार्स्ट रेकर्डआव लाबोनानै बिसारखौ खालामो आरो न'खरा जाहाथे जास्टिसखौ मोनो, न्यायखौ मोनो आरो जाहाथे न'खरा थांना थानो थाखाय जाहाथे कम्पेनसेसनखौ मोनो थाबैनो। आरो बिथाङा जिहेतु सासे उन्दै 5 बोसोरनि सासे उन्दै गथ' दङ, बिथांनि सोलोंथाइ लानायनि थाखाय जाहाथे सरकारा राहा खालामनानै होयो बिनि थाखाय जोङो दिनै डिस्ट्रिक्ट बे डेपुटि कमिशनारनो मोनसे मेम'रेन्डाम गथायफैदों आरो जोङो बिथांखौ बेखौनो खावलायदों जाहाथे केसा जिहेतु दरं डिस्ट्रिक्टआव दङ, जाहाथे जोंनि डिस्ट्रिक्टनि जिहेतु अनजालि बसुमतारीया जाया माने बुथार जादों, जाहाथे बिनिफ्राय प्रेसारखौ हरो जे थाबैनो कालप्रिटफोरखौ हमनानै थाबैनो माने फार्स्ट रेकर्डआव लाबोनानै साजाखौ होनो थाखाय, बिनि थाखाय जों दिनै मेम'रेन्डाम डिसिनिसिम गथायफैनाय जादों। बावैसो साननि सिगां नोंथांमोनखौ मेम'रेन्डाम होनाय नुदोंमोन, बिनि फिडबेक मा मोनदों नोंथांमोना? दा बिनि फिडबेक हिसाबै जोङो बेखौनो मोनदों जिहेतु जे सानै जे कालप्रिटआ खारखामानानै दं बिथांमोनखौ एरेस्ट खालामनो हायाखैब्लाबो आरो दरं जिल्लानि जिहेतु एडमिनिस्ट्रेटिभ डिसिखौनो बुं आरो एसपिखौनो बुं, बेयाव बिथांमोना गोबां बेबायदि दायित्वखौ लानायखौ नुदों। आरो जेब्ला दाखालि धरना लानानै जिहेतु मेम'रेन्डाम गथायदोंमोन, दा बिनि सानसेनि उनावनो दरं डिस्ट्रिक्टनि एडिसनेल एसपिआ फैनानै बेवहाय खबरखौ लाफैदों आरो बिथाङा जोंनो खोथा होलांदों जे जाया माने बे माने मार्डार केसाव जड़ित दङ बिथांमोनखौ माने जेरैबायदि लुबैदों बेबायदिनो माने साजाखौ होनो थाखाय बिथांमोना इनिशिएटिभ लागोन होननानै बे खोथाखौ जोंनो फोरमायलांनाय जादों। आरो दिनै जोङो नैबे जोंनि डिस्ट्रिक्टनि डिसिनो मेम'रेन्डाम गथायनायनि अनगायैबो दिनै जोङो दरं जिल्लानि डिसि आरो एसपिनो बे मेम'रेन्डामखौ जोङो गथायनो थाखाय जोङो दिनै थि खालामदों आरो जोङो थांनानै बेखौ दायो जों जयैनो जोङो बेखौ थांनानै गथायहैनाय जागोन। চাওক আজি আমি নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ নেতৃত্বত লগতে বড়ো সাহিত্য সভা, অল বড়ো উমেন এছ'চিয়েশ্যন আৰু আজি সদস্যতা ছাত্ৰ সন্থাই আজি আমি ওদালগুৰি উপায়ুক্ত জিলা উপায়ুক্তক আমি এখন স্মাৰকপত্ৰ প্ৰদান কৰিলোঁ, যিটো নেকি আমি যোৱা 9 এপ্ৰিলত যিটো এটা বৰ্বৰ এটা হত্যাকাণ্ড হ'ল, যি নৰপিয়াছে এটা 22 বছৰীয়া এটা ছোৱালীক নিৰ্মমভাৱে হত্যা কৰিলে, আমি ধিক্কাৰ দিছোঁ। আৰু ইয়াৰ লগত যিবিলাক জড়িত দুষ্কৃতিকাৰীক ইতিমধ্যে কৰায়ত্ব কৰাৰ সত্ত্বেও আমি জনাত এতিয়া বহুতে পলাতক হৈ আছে, ইয়াতে জড়িত হৈ আছে। আৰু সেইকাৰণে আমি জিলা প্ৰশাসনক যেহেতু কেছ এতিয়া দৰং ডিষ্ট্ৰিক্টত চলি আছে, যদিও আমি ওদালগুৰি জিলাৰ হৈ
উপায়ুক্তহে আমি সেইখিনি দাবী জনাইছোঁ যাতে এখেতৰ যিবিলাক ন্যায় পাব লাগে, এখেতৰ যিবিলাক জড়িত আছে এখেতৰ হত্যাকাণ্ডৰ লগত এখেতক সোনকালে এৰেষ্ট হ'ব লাগে আৰু ইয়াৰ যিবিলাক ক্ষতিপূৰণ পাব লাগে চৰকাৰৰ তৰফৰ পৰা যাতে এইখিনি আমি স্মাৰক পত্ৰৰ যোগেদি আজি জিলা উপায়ুক্তক আমি জনালোঁ।